लोगोफोर दा दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोनो हास्थायलायबाय लोगोफोर संनायनि जागोन दे लोगोफोर भिडिअआ दिनै माने किटचेनाव एसे हाबलायबाय दायो ओंख्रिया जानानै बिदि जागोन आरोना दिनै मै फ्राय होनना बुङो दे बेखौ लोगोफोर मै फ्रायजों दालिजों संगोन आरोना लोगोफोर मै फ्रायजों दालिजों संनोसै ओमफ्राय नैबे जाबाय जोंहा मा होनना बुङो मैदुफुल बिबारजों थालिर मैखुन अलरेडि बेखौ रेडि खालामनानै लाखाजोब्बाय बेनिफ्राय आइटेमा जाहैबाय मिरामिस जाहैगोन बियो दालिजों मैफ्रायजों बेनिफ्राय मैदुफुल बिबारजों थालिर बिबारजों बेनिफ्राय आरो बिनि उनावहाय नै बियो जाहैसिगोन नाखौ जोङो फ्राय जानोसै आरो बेखौनो बिदि जागोन आरो दिनैनि मैगङा दे लोगोफोर नायलांबाय था आङो संनायखौ नोंथांमोननो एसे दिन्थिलांनो नाजागोन आरो संनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरोना लोगोफोर एसेनोसै बिदिब्ला दे ओंख्रिया नुबाय दा लोगोफोर नै संजेननोसै लाहार फाहार खालामबाय दायो आं नैबेयाव सारायखौ बहायनानै थाव एसे होना लाबाय थारमाने पियासखौ एवनो थाखाय लोगोफोर बेनिफ्राय दा बिदिनो नायलांबाय था आरोना लोगोफोर बे समाव दालिखौ होना लाबाय नायदो रायजोफोरा बिदि जायोना जायाथाय ओंख्रिखौ खिन्थु जोंनिया बिदि जायो दे सानजारिफोरा मैफ्राय दालि बरिया गोथाव जाखायो लोगोफोर बिदि जानांगौ गोथाव जागोन ना जाया कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर नांगौखिनि बेयाव हालदै संख्रिखौ होनानै संनोसै आरोना लोगो संख्रि होबायसो आरो बेनि उनाव हालदै एसे होना लानोसै आरोना कालारनि थाखाय बांद्राय होआ लोगोफोर दै होबाय बेखौ गोदौ होनानै मोजां गोदौ होनानै जेब्ला दालिया मोनगोन रुइगोन अब्लानो जाबाय आरो बिदिनो ना एवनाय थालिर मैखुन भाजा बेफोरखौ आङो दिन्थिलांबाय थागोन दे लोगो नायलांबाय था आं बेखौ हालदै ओमफ्राय संख्रि लगायना लाखाजोबनोसै आरोना लोगोफोर बाङाय बाङायहाय लांबाय था नाया जाबाय आरोना माखासेयानो Kayaknya mairong, kalau fungsinya mairong itu segala ini gitu.
बरिया सुनानै जान खाना होनोसै आरोना फाइनाली जोंहा ओंख्रिया जाथारसिगोन मा होनना बुङो फ्राय आरो दालिजों संनाया मोनबायानो आरो मथा मथि बरिया गोथाव जाखायोलै लोगोफोर मैफ्राय आरो दालि बाहादुरिखा नोंथांमोना जुदि जाफेराखैबा जानाय नायदो आरोना संनानै लोगोफोर ओंखामखौ जानना होबाय नै बिथिं जोंहा दालिया दाबो मोनग'वाखै बेनिफ्राय आरो नैबे नाया अलरेडि रेडि जाबाय जोंहा थालिर मैखुना जोंहा मोनथारदोंसैलाय थालिर मैखुन आरो मैदुफुल बिबार आङो एवनायखौ देखायबाय थायासै डाइरेक्टलि संनायखौसो देखायबाय आरोना लोगोफोर दान्दिसे उनावनो मोनजासिगोन नायलांबाय था लोगोफोर बरिया जाखायो थालिर मैखुन आरो मैदुफुल बिबार मानो होनना बुङोब्ला मैदुफुल बिबारनि गोखाखौ दानगारो आरो थालिर मैखुनजों सङोब्ला आरो ओरैबायदि टेस्टि जायोना आरो जुदि मा होनना बुङो बे थालिर मैखुननि माखासे गोफा माबाखौ बे गोखाया दानो आरो नोंथांमोना आरो बिलाइजोंबो जानो हायो बेखौ थालिर बिबार जुदि मोनथाराबा मैदुफुल बिलाइजों थालिर बिबारजोंबो जाजायो आरो गोथावखा बरियानो ओमफ्राय जे जेनेबा मा होनना बुङो आङो नोंथांमोननो दिन्थिदोंमोन मैगं संनाय दिनैनि जि खानाया जोंहा नैबे जाबाय दालिजों मैफ्राय बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय थालिर मैखुन बेनिफ्राय आरो मैदुफुल बिबार बेनिफ्राय आरो ना फ्राय बरिया बेनिफ्राय आरो नैबे फानलु एवनाय दिनैनि खानाया नै बिदि आरोना लोगोफोर जानोसै थावबाबो थावाबाबो संबाय नायलांदो लोगोफोर आरो आङो जानायखौ नोंथांमोननो दिन्थिला दै लोगोफोर आं जायफोरा आंनि भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायबाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरदों मानोथो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबनि गेजेरजोंनो आंनि चेनेलाबो एसे ग्रथ जाबाय आरोना 5K थांनोसै लोगोफोर आरो फैसा मोननो थांगासिनो मानो होनना बुङोब्ला दायो बर्थमान $80 जानानै दङ आरोना आंहा आरो आंखौ सापर्ट खालाम आंबो जे थाबैनो नैबे इउटुब चेनेलनि फैसाखौ दांनो मोनो लोगोफोर जानोसै बिमा जानोसै थेंक इउ संना होनायनि जानायदो माबायदि जादों थाव गोथाव नंबाबो नङाबाबो जानायदो आरो लोगोफोरा कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर नायनानैल' थांनाङा कमेन्ट खालामथार आरोना कमेन्ट खालाम खिन्थाहर गोथाव जादोंना जायाखै आरो माबायदि सङो बेखौ एसे आइडिया हरबानो जाबाय आरोना दे लोगोफोर बाय बाय टाटा दिनैनि थाखाय आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय एसेनोसै बाय बाय